मिथिजानाय जोंनि भारतनिनो मेथाइ रोजाबगिरि, बयबो जायखौ दिनैनि दिनाव मोदाय हिसाबै फुजियो, बयबो गोसोजों फुजियो। दा बे बिथांनि जोनोम सानखौ बिथां गैयाबाबो जों दिनै बेबायदि अबस्थायाव फालिनांदों। दुखुबो मोनदों, खिन्थु गोग्गाथाव बाथ्रा जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै बे हाबाफारिखौ लादों, बाख्नायथाव जोबोद। आं जोंनि बिटिसिनि चिफ सारनिसिम जोबोद जोबोद साबायखर बावहरो। बायद'आ जिहेथु थांनाय गोलाव समाव जुबिन गार्गखौ लोगो मोनदोंमोन, दा नैबे समाव जिहेथु बिथाङा गैला, दा माबायदि नांदों गोसोआव फैनायसै? बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया, माने बे बाथ्राया जेरै जायफोर लोगो मोनाखै बिसोर अनुभब खालायनाय नङा। आं लोगो मोनदों हिसाबै आङो एसे दुखुखौ मोनदों, एसे होननानै बुंजाया, माने दासिमबो दं आरोखि, बावनो हानायाबो गोब्राब। माने बेजों समाय खाथायनाय मेथाइखौ आंनो बर' मेथाइखौ बेनो रोजाब होजेनदों आंनि गेजेराव, बेखौ आं रोजाब होजेनदों सिगां बर' मेथाइ। बे ओरैबायदि मेथाइ रोजाबदों, माने आं प्रनाउन्सियेसनखौ गिदोंमोन, नाथाय बियो दसेनो बेखौ आयत्त खालायनानै माने बिराद मोजाङै खनदों आरो बिराद मोजाङै रोजाबदों, बारा टाइम लायाखै बुंनांगोन आरो, बिराद मोजां टेलेन्ट दं। दिनैनि दिनावहाय गोबां आर्टिस्टफोरजों लोगोसे गोबां सिंगारफोराबो रोजाबनायावहाय बाहागो लानो मोन्दों, माबायदि मोनदों गोसोखौहाय? जोबोद गोग्गाथाव, आं बेबायदि मोनफेराखै मालाबाबो। दिनै बुरैलायलांबाय आङो, बैसोआ बारलांबाय, ओमफ्राय दिनै आंनि उन जोलैनि मोजां मोजां सिंगारफोर दङ, बे बिनानावफोरजों फिसाफोरजों आङो फंबायफोरजों आङो दिनै बेहाय सारिसे गसंनानै रोजाबनो मोननाया आंनि थाखाय जोबोद मेम'रेबोल, जेब्लायबो आंहा गोसोआव थागोन।